जोंनि गोमालांनो नागिरनाय गासैबो मुवा बेसादफोरखौ जोङो रैखा खालामनानै दोननो आरो जोंनि गोदान जोलैफोरनो मोनथिहोनांगौनि थाखाय बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोंनि दख'रा एबसुनि साखाथि बड'फा हाउसनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दिनै आरो गाबोन जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामदों आरो बिनि दिनैनि गिबि साननि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। दिनैहाय जोङो गोबांथार बादायलायनाय हाबाफारि फरायसाफोरनि गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसे जोंनि दोरोङारि दामजु खाम सेरजा आरो सिफुंनि बादायलायनाय जोङो हाबाफारि बेवहाय लानाय जादों। लोगोसे जोंना बैसागो मेथाइजों गुबै बैसागो मेथाइजों मोसानाय बे हाबाफारिया जागोन। लोगोसे मिस्टार बैसागु आरो मिस बैसागु बैसागो सेंग्रा आरो बैसागो सिख्ला बेयो हाबाफारिया जागोन दा मोनाबिलि समाव। आरो जोंहा गाबोन जोंहा 21 एप्रिल गाबोन जोंनि बैसागो मोसानाय जागोन। गुबै देमसि मोसानायनि बादायलायनाय जागोन आरो बिनि बैसागो थिलिखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। दा बे जोंनि साननैनि हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो 3थि खेबनि थाखाय दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गासै मोन 13 दालाय आफादनि गेजेराव मोन 13 आयदानि सायाव जोङो बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बियो कम्पिटिसन जागोन। बबे दालाय आफादा साबसिनै दिन्थिनो हायो बियो सेथि बान्था मोनगोन। सेथि नैथि आरो थामथि बान्थानि थाखाय जों सायख'गोन आरो बे दोरोङारि खान्थिनि गेजेरजों जोङो जोंनि गोमालांनो नागिरनाय गासैबो मुवा बेसादफोरखौ जोङो रैखा खालामनानै दोननो आरो जोंनि गोदान जोलैफोरनो मोनथिहोनांगौनि थाखाय बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। मानोना बेवहाय जोंनि मोन 13 आयदानि गेजेराव दङ जोंनि बैसागोनि 7 सान, लोगोसे इसानसालि, बेनिफ्राय बैसागोनि संक्रान्ति सान मोसौ थुखैनाय, लोगोसे जोंनि ना हमनाय ना गुरनायाव मा मा आइजें आइला बाहायो आरो बिनि आदब खायदा बिनि सायाव जोंना दिन्थिगोन मोनसे दालाय आफादा। लोगोसे जोंहा एम्फौ फिनाय, एम्फौ फिनानै इन्दि खुन्दुं लुनायनिफ्राय आरो जि दानायसिम गासैबो बेहाय दिन्थिगोन। लोगोसे जोङो मोनसे दालाय आफादा हाथासुनि हाबा। दिनै बर'फ्रा हाथासुनि हाबाखौ हाबा नङा होननानै बुङो गोबाङानो, हाथासुनि हाबा लानो नागिरला। दा बेखायनो बे हाथासुनि हाबाया माबायदि जायोमोन बेखौ जोङो बे एगजिबिसनाव दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायाव होनाय जागोन। बेनिफ्राय मोनसे दालाय आफादा दामनाय देनायनि सायाव दिन्थिगोन। बर'फोरनाव बेसेबां दामनाय देनाय दङ बेफोर गासैखौबो बे एगजिबिसनाव दिन्थिगोन। लोगोसे मोनसे दालाय आफादा गासैबो औवानि आइजें आइला हेबनाय दानाय, जोङो आबाद मावनायाव न'नि संसार जानायाव जेसेबां जोङो औवानि आइजें आइला बाहायोमोन बिनिखौ दिन्थिगोन। बेनिफ्राय मोनसे दालाय आफादा जोंनि बर' समाजाव माइ सौनाय खुनाया गोमालांनो हमबाय। न'खराव माइ सौला, गोदो हर ससेनिफ्रायनो माइ सौवोमोन बर' आइजोफ्रा, नाथाय दा मिलाव होनानैनो गासैबो माइरं दिहुनो। बेखायनो बे माइ सौनाय खुनायनि माखासे नेमफोर दङ, बेखौबो जोङो बिनि गेजेरजों दिन्थिनाय जागोन। लोगोसे मोनसे दालाय आफादा गासैबो बर'नि मैगं थाइगं जानाय, जायखौ जोङो मिथिंगानिफ्राय जायो बर'फ्रा, बे गोथां मैगंफोर बेखौ दिन्थिनाय जादों। बेनिफ्राय मोनसे दालाय आफादा आबाद मावनायखौ दिन्थिगोन आरो मोनसे दालाय आफादा दिनै बर'नि न'खर जानोबा, गुबै बर'नि न'खर जानोबा मा मा थानो नांगौ, न'नि नामफ्रा मा मा, बेफोरखौ जोङो बेवहाय मोनसे डिसप्ले खालामनानै होगोन। मोनफ्रोमबो लेबेल होनानै बेवहाय सिनायनो हानाय खालामगोन, मोनथिनो हानाय। लोगोसे मोनसे दालाय आफादा मागो फोरबो। बर'फ्रा मागो फोरबोखौ खोब गाजा गोमजायै फालिनाय जायो बर' समाजा। बेखायनो बे मागो फोरबोनि सायावबो जोंनि एगजिबिसना जागोन। बे दिनैनिफ्राय लानानै साननैनि जे हाबाफारि, जोंनि एगजिबिसना दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाया दिनैनिफ्रायनो जागोन। दायो दसे उनाव जोंनि बे बेखेवनाय हाबाफारिया जागोन। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलिप कुमार बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होगोन। बेनि उनाव जोंनि गाबोन बिनि बिजिरनाया जागोन। आरो देग्लाय जोङो एसे जोंनि एगजिबिसनाबो सोदांजानांगोन। जोङो माखौबा दिन्थिनो हायासै बेखौ आसि थुनानै दिन्थिनांगोन। बेखायनो जोङो जोंनि बिजनिनिबाबो बायजोआव थाहैनाय बिजिरगिरिफोर, जायफ्रा थुनलाइजों सोमोन्दो दङ, बेबायदि बर'नि दोरोङारिफोरजों सोमोन्दो दङ, बिथांमोनखौ लानानै जों बे बिजिरनाय खामानिखौ मावगोन आरो जोंनो सुबुरुन होलांगोन। बिथांमोना माखौबा फोसाबबावनांगौ दं, सोसनबावनांगौ दङ, बोखांबावनांगौ दङ गोदोलांनायखौ, बेखौ जोंनि बिजिरगिरिफ्रा सोदांनानै होगोन। बेखायनो बे साननैनि जे हाबाफारि, बेवहाय बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, फरायसा,
सानसुमै नोंथांमोनखौ साननैनि हाबाफारियावबो गाजा गोमजायै फैनानै जाहाथे मदद खालामफैयो, जाफुंसार खालामफैयो आरो गाबोन जाहाथे जोंनि बैसागो मोसानाय बादायलायनाय लोगोसे एगजिबिसन बेफोराव गासिबावबो नायफैयो नोंथांमोनखौ खावलायबाय। आरो देग्लाय जोंनि बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायखौ गोबां जायगानि मानसिफ्रा नायनो फैगासिनो दङ, गाबोन फैगोन। आरो दुलाराय हारिमु आफादा दिनै गावसोरनि लेभेलाव मोनसे सावरायनाय जादों, मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सासेबाबो थान्दै फैनानै एगजिबिसनाव नायफैनांगौ, बियो गावसोरनि वाट्सएप ग्रुपाव सावरायगासिनो होननानै जों मिथिगौ। दा बेखायनो बिथांमोनखौबो खावलायबाय, हारिमु आफादनि गासैबो दैदेनगिरि मोनफ्रोमबो जिल्लानि नोंथांमोनखौ बेहाय नायफैनो थाखाय खावलायदों आरो जोंखौ सुबुरुन होनो थाखाय। आरो जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ दख'रा एबसुनि बे गोदान जोलैनो जोङो गोजाम हारिमुफोरखौ दिन्थिनो नागिरनाय दोरोङारि खान्थि बेवहाय बोसोन होफैनो नांगोन, नायफैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जोंनाव बैसागो मोसानायाव गासै 20निफ्राय 25 हानजाया बेवहाय बाहागो लाफैयो। सेंग्रा सिख्लानिया दिनैसिम जोङो 12टा, 12 मोसाग्रा हानजा इनभाइट फैगोन होननानै खोथा हरबाय। आरो जायफ्रा हाबा जानाय आइजोफोर बिसोर मोसाग्रा हानजायाबो 10टानि बारा फैगोन होननानै खोथा हरबाय। गासै 25सो जोंनियाव मोसाग्रा हानजा सफैगोन गाबोन। बेखायनो गासैबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ, फरायसा, फोरोंगिरि, समाज सिबियारि गासैखौबो नोंथांमोनखौ फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होफैनो थाखाय। आरो बिजनि नोगोराव जोङो दख'रा एबसुआ 10 थांखिजों बैसागो खुंनाय जादों, दिनैहाय 15 खेब जाफैबाय। बिजनियाव नुयो जोङो गोबां हारिफ्रा, गुबुन हारिफ्रा गिदिर गिदिर बिहु खुङो, नाथाय जोंहा बिजनियाव बर'नि बैसागुआ एसेबां गाजा गोमजायै जाया। दा बेखायनो बिजनि नोगोराव बर'नि बैसागुखौ ग्रोम ग्रोमै खुंनानै बिनि जोंनि आसार हारिमु गासैखौबो दिन्थिनानै जोङो मोनसे बर'नि बैसागुखौ बर'नि दोरोङारि बैसागु होननानै गायसंनो थाखाय दख'रा एबसुआ बेखौ जागायजेनदोंमोन। आरो दिनै बियो फैयै फैयै 15 बोसोर जाबाय। दा बेवहाय जोङो बिजनि नोगोराव गुबुननिख्रुइ साबसिनै बैसागो खुंनो हाबाय होननानै जोङो आनसलिक दख'रा एबसुआ फोथायो। मानोना जोंनि बे खुंनाया दिनै बिजनि ओनसोलाव आरो सारा बर' समाजाव मोनसे सावरायजानाय, मोजाङै सावरायजानाय मोनसे लेभेलसिम फैबाय। बेनिखायनो जोंनि बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै बिथांमोनखौबो साबायखर बावदों जोंखौ मदद खालामनायनि थाखाय। आङो बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो खावलायबाय, दिनैनिफ्राय लानानै साननैनि जे हाबाफारि, गासैबो हाबाफारियावनो जाहाथे बयबो मदद खालामगोन, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो खावलाय